फुजानि आराम्भ जाबाय नै जोंहा रायजोफोर प्रसाद हानाय नारें लेबबाय नै गुरु बिमा गुरुआ फैबाय नारें फिथाइया नालेंखर होनोसै नै थाइसेनो नारेंखौबो थाइसेनो हाखांबायानो फुजानि आराम्भ जाहांबाय जोंहा खिस्रि संसै नै जोंहा हाग्राफ्रा लाहार फाहार जाथारबाय संग्राफ्रा बैथिं दङ गोजौआवसो संफैलायोनो मालाय गोजौआवसो मैगं हाग्रोबाय आलदा संसैनो बेखौ लाब्राखौ आलदा संसै दे होमबालाय जायो जायखिया नोंसिनि गोसो जमा दोनजोब्बाय नै जोंहा गारि गराया फुजाया स्टार्ट जानोसै जत्थ' दं न'खरनि बुस्थुफोरखौ दोनजोब्बाय नै खावसे जायगा गैयैनि गावबागाव न'आवनो थाबाय आंनिया आंनि न'आवनो थाबाय आं बाहाय होआसै जेबो बेखौ खाथियाव लांनो हाला नै जायगा गैला हरैजाय ओरैजायनो होजोबनोसै नै बिमा गुरुआ जिरायबायानो आफा खरमानि नामै प्रसाद बावबाय नै नालेंखर थाइसे होबाय नारें जुम्ब्रा होबाय नैबे रायजोफोर जाफैनायनि थाखाय प्रसाद बावजोब्बाय नै गासिबो गासिबो गारिखौ खिस्रि एवनाया नै सनाफोर आङो होसननायखौ माखौ देखायबाय थायासै नै गोदौबायानो जि ग्लाब ग्लाबनो टेस्टि जाखासिगोन माइरं होथ'खायाखैना संग्राफ्रा खिस्रिजों जानायनि लाब्रा नै मिक्सार जोगोनारखौ होबायना जोगोनार गासिबो होजोब्बाय टेस्टि टेस्टि जानोसै मादैमोनहा उदै बेब्रांलायनाय दाखालि आद्रा थानायनि दिनै फुरा जानोसै दिनै नस्थ' खालामहोथारला रायजोफोर दाखालिना नस्थ' जाबाय मोनबायानो नै जोंना खिस्रिया गोथाव जाथारसिगोन मोनबायानो जानांसिगौल'सै जाग्राफ्रा फैहांबायानो प्रसाद जाग्रोनोसै नै दाना फुजा जोब्बाय नालाय खिस्रिया थावदोंना थावाखै रेसमि गिथा गोथाव जादों
खुसि ग्रेसिया गोहा हादोंना जादो जोंबो जानोसै नोंसोर जाखांबाथाय उखैथारबाय जोंहाबो जानो लुबैथारबाय बिदिनो ओइ पापरनो लाबो फिसायालाय जोंना फिसाया गोथाव नङा नामानो फिसा गोथाव नंगौ जोंनि आफा बियो बिहाव नै ओरै नाहरलाय फिसा मोदोम माथो जाया खिस्रि जाया नामा नाहरद' हाय होनो द' ओरै नाहरबाल आंनिथि जाबाय जोंहा गावहाथ' नै खिस्रिखौ जाया आइ खुनजो जायो आंनि आंनि असे खुनजो नङा बाहागि खुनजो नै बेनो आइ बिमा गुरुआ दे जादो खिस्रिया बेहा खिस्रि जाया बेहा खिस्रि जायो जोंहाबो जानोसै नै रेडि जाजोब्बाय दाखालि मोनजाफुंबाय दिनै फुरा जानोसै जोङो मजा 나중에 무슨 잡으면 누구세요? 이게 무슨 막 그냥 무슨 먹구나. 소리 그냥 장난질이야. 그냥 오늘 보면 나는 나 얘 다음에 시나래. 네? 나죠? 이거 나죠? 신고 신는 신고 좀 시네. 오피 좀 나게 잘 가면 시원하게. गोथाव मोनखोना मोनदा गोथाव खिस्रिखौ बेहा जाखांबाय आइ बिमा गुरुआ दहाय बिखुनजो जायो नालाय बेहा उन्दै गोनां नालाय जाग्रोदों जादो दे गामलासो आबजालासो बारा जायासैना जुरि जाबाय बोरो प्रिया गोथाव जाखोना जादा गोथाव जादों ओं जादो सबायालाय गोथाव मोनखोना मोनदा दाखालि बार्डेनाबो गोथाव जादोंमोन गैया मोनानायजों जादों फुजायानो मोनाखाबायना जादो दे जानायखौ नायजाना गिथियानै गोथावना थावा खिस्रिया गोथाव खेहानालाय गोथावना थावा मोन्दों आनै हा धोरोमसुलायालाय गोथाव फाथ'रा राजायालाय जोंना गोथाव टेस्टि क्रिस्पियालाय गोथाव रिना दाखालिना थावसिना दाना थावसिन एखे गोथावानो ना आयै दाबो गोथाव आब' राबाया दाखालि फैयासै हा फैद' फै फै नै खिस्रि जाग्राफ्रा फैबावबाय फै जिरायदो फैसै जायगाया दे जिरायथ'दो नों जिराय जायोखोना थावै जाखोबाल खिस्रियालाय हा बयबो गोथाव मोनथारबाय बार्डेनिया थावसिनना बे थावसिनमोन ए गैया जोंहाथ' बार्डेनिया दाखालि संलासो बेबो लावमोन बार्डेना गरमा गरमि जादोंना माथो नोंखौलाय मानो खबर होबाय थानांगौ नोंहा अबहाय अबहाय बिदै दैहैयो दैनानै एखमबा गलाबो जानानै थायोना फाग्लिलाय नोङो एखमबा दैहाबहैयोना गहैबानोथ' नङा आं दैनानैसो मोनजादों गावखौबो आं रुनानैसो माबानानै
नोंसिना बिमाया फैथ'खायाखैमोन ना ओइ सिख्लाफोर नोंसोरलाय माबायदि मोनदों ख्रिसिखौ मोजाङैनो गोथावथार आंहाबा नै जि जाबाय जादों